जों सुरनो रोंनांगोन मोनफ्रोमबो खामानि मावनायाव हिसाब खालामनानै जों सोलिनो रोंनांगोन होमबासो जोंनि जि अधिकार जोंनि न्याय जों बेखौ मोनफुंनो हागोन बे फोथायनाया आंनियाव फैदों संग्रामा जोबालासेनो दानो जुदि जों गोनो गोथो जायोबा दानो जुदि जागायजेननानै गोरोन्थि मावफिनोब्ला जोंनि दफायाबो हयथ' जों मावफुंजोबनो हानाय नङा आरो जोंनि जि अधिकार बे अधिकारखौ जों जि इन्जय खालामनो नागिरदों उपभोग खालामनो नागिरदों जों बेखौ उपभोगबो खालामनो हाजोबनाय नङा दा बेनि थाखायनो खावलायदों बे संग्रामा जोबाखै जिहेतु जों बेनि थाखाय खामानिखौ मावबाय थानांगोन आं बेखौनो खावलायग्रोदों नैथि बाथ्रा जोंनि गेजेराव सोलायनायखौ जों लाबोनो हानांगोन सोलायनाय आं बेखौनो बुंनो लुबैदों आङो नायदों उन्दैनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो 20 बोसोरसो खामानि मावबोबाय उन्दैनिफ्रायनो नुबोदों गोबां जिनिसा बर'नि गेजेराव सोलायदों नाथाय मानसिफोरनि आखल आखु बारा सोलायस्लायाखै दाबो उन्दैनिफ्राय जों नायोब्ला बेखौनो नुदों गामिया सिगां हाब्रुनि लामामोन अन्थाइ लामामोन पाका नङामोन दा पाका लामा जादों दै लोंनाय बेबस्था गैयामोन दै लोंनाय बेबस्थाया मोजां जादों सिगां कारेन्ट गैयामोन इलेक्ट्रिक गैयामोन दा इलेक्ट्रिक सफैदों स्कुल बिल्डिंफ्रा सिगां बायनाय जिनायमोन पाका नङामोन दा पाका जादों जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि आसनिफोर दङ इनफ्रास्ट्राक्चार बे एफा एनै डेभेलप जादों नाथाय मानसिफोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय आखल आखुआ खिन्थु बारा सोलायाखै उन्दैनिफ्राय आं बेखौनो नुबोदों दा बेनि थाखायनो बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनियाव दिनै मोनसे सोलायनाय थासारिखौ जों लाबोनो हानांगोन आरो सोलायनाय थासारिखौ जों लाबोनो हायोबासो गाबोन समफोर हयथ' जोङो जेखौ लुबैदों जेखौ हास्थायदों हयथ' जों बेयाव सहैनो हानांगोन बेवहाय सहैनो हागोन बे साननाया आंनियाव दं सोलायनाय आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि जि इजि गोयिं जि सोलिनाय जों बर' मानसिफोरखौ नायदों एकदम इजि गोयिं ओरैनो जानला मोनला सोलिनायखौ जों नुयो जे जागोन दे आजिखालि सोलियो बिदिनो नैबे सोदोबजोंनो जोङो बिराद लाइट मोनसे जों खालामना लायो आरो बिदिनो जों फैगासिनो दङ नाथाय जोङो बिदिनो जुदि इजि गोयिं भाबै थांबाय थायोबा सरासनस्रा जेरैबायदि जोङो गुबुनखौ नुनानैबो जुदि एसेबो सोलोङाबा आरो बिदिनो जुदि जोंनि आइ आफामोना थांनाय बायदि आबै आबौमोना सोलिनाय बादिनो जुदि दिनैबो सोलिलांबाय थायोबा हयथ' जोंनि थांखिसिम मालाबा सहैनाय नङा दा बेनि थाखायनो खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव जेरैखिजाया जों सोलायनायनि मोनसे थासारि जों बेखौ लाबोनो हानांगोन दा सोलायनाया आं बेखौनो बुंनो लुबैदों सिगाङाव जों नायदोंमोन उन्दै समाव जोङो नायबाय 10 बोसोरनि उन जों नायो लिटारेसि रेटफोरखौ दा बे लेखा फरायनायनि जि अनजिमा बिराद खम जोंनियाव दाबो 40 जनाल'सो गावनि मुंखौ लिरनो रोङो बाखि 60 जना दाबो रोङा दा बे थासारिखौ जोंहा सोलायनांगौ दङ बेखौ सोलायनांगोन जोङो लेखा गोरों जानांगोन जोङो बिश्वनि मानसिफोरजों जुजिनांगौ जायोबा बिश्व दरबाराव जोंखौ प्रतिष्ठा खालामनांगौ जायोबा आरो दिनैनि दिनाव जोङो जुदि माबा मोनसे गभर्नमेन्ट साख्रि बा प्राइभेट कम्पानियाव मावनानै आं जुदि सोलिनो नागिरदोंब्ला गावनि आथिङाव सोलिनो गोनां जायोबा सोलोंथाइनि अनगा जोंहा जेबो राहा लामा गैया गतिके जोंनो बे सोलोंथाइखौ नांगोन सिगांनि समाव लेखा रोङाबाबो सोलियोमोन बे साननायखौ जुदि दिनैबो जों लायोबा जेबो जानाय नङा दा बेनि थाखाय बेखौनो खावलायदों जे जोङो सिगाङाव जुदि लेखा फरायनायनि थासारि गैयामोनब्ला दिनै जोंहा बे थासारिखौ लाबोफिननांसिगोन लेखा फरायनांगोन जोङो आं बेखौ खावलायदों 2 नम्बर बाथ्रा जोंनि गामिनि समाजनि जि थासारि जों बेखौ दिनै नुदों बारा सोलायस्लायाखै जोंनियाव धोरोमारि गौथुमफ्रा दङ धोरोमारि आफादफ्रा गोबां खामानि मावदों फरायसा आफादाबो खामानि मावदों गुबुन गुबुन माहारियारि आफादाबो खामानि मावदों नाथाय आखल आखुआ दाबो बारा सोलायाखै समाजनि थासारिया बारा सोलायाखै माखासे कुसंस्कारखौ जों दाबो फोजोबनो हायाखै दा बेखौ सोर खामानि मावगोन बेखौथ' जोंनो मावनांगोन आफादफ्रा मावनांगोन धोरोमारि गौथुमफ्रा मावनांगोन आंथ' दिनै बेखौनो नायदों न'खर गंसेनि जुदि जोङो थासारि सोलायनांगौ जायोबा गामि गंसेनि थासारि जुदि सोलायनांगौ जायोबा मानसिफोरनि आखल आखुखौ सोलायनांगौ जायोबा सोलोंथाइनि सिगाङावबो खिन्थु धोरोमासो खामानि मावनांगोन आरो बे धोरोमनि बेलायाव जों दिनै खामानिखौ खुब गोख्रोङै जोङो गोब्राबै जों खामानिखौ मावनो हानांगोन होमबासो जोंनि आखल आखु दानायजों लोगोसे न'खरनि थासारि गामिनि थासारि समाजनि थासारि आरो जाति नाङैनो जों सोद्रोम मोनसे जाति हिसाबै गायसननांगौ जायोबा बे बुहुमाव धोरोमखौनो बिथा खालामनानै जों थांनांगोन आरो आं बेखायनो खावलायदों धोरोमनि थासारिखौबो जों मोजां अबस्थायाव जों लांनो हानांगोन दा बे बेलायाव जोंहा सोलायनांगौ दङ आं सम सम बेखौनो सानो
बे दिनै जोंहा गोबां धोरोमारि गौथुमफोर दंसै बाथौ दङ ब्रह्म धर्म दङ ख्रिस्टान धर्म दङ सतसंगी दङ कृष्ण गुरु दङ शंकरी दङ बे गासिबो धोरोमाव बर' मानसिफ्रा दंजोबो थेवबो जों मानो सोलायनो हायाखै धोरोम सिबिनायाथ' खम जायाखै जथेस्थ जाबाय जोङो धोरोम सिबिनाया नाथाय जेरैबायदि जों समाजखौ सोलायनो हानांगौमोन मानसिफोरनि आखल आखुखौ सोलायनो हानांगौमोन न'खराव अनलायनायनि थासारिखौ जों गायसननो हानांगौमोन नाथाय जों गायसनजोबनो हायाखै आं बारा बुंनो लुबैयाखै बाथौआ बाथौ समाजनि थि खालामबानो जोंनिया जायो ब्रह्मआ ब्रह्म समाजखौ थि खालामबानो जथेस्थ मावनाय जायो ख्रिस्टाना गावसोरनि ख्रिस्टानगिरिखौ मावबाबो जथेस्थ जायो सतसंगिया सतसंगिनि थाखायल' मावलायनो नाङा होमबाबो जथेस्थ मावनाय जायो किन्तु जों दिनै बेखौ मावफुंजोबनो हायाखै दा बेखायनो बेयावबो जोंहा सोलायनांगौ जथेस्थ हयथ' थागोन आं बेखौ खावलायदों बिनि उनाव आङो नायदों दिनै मानसिफोरनि मानसिकताखौ जों सोलायनांगोन एटिट्युडखौ जों सोलायनांगोन बे सोलायनायनि थासारिखौ जों दिनै लाबोनो हानांसिगोन नोंथाङा जुदि गावनि मानसिकताखौ जुदि सोलायाबा गोसोखौ जुदि सोलायाबा एटिट्युडखौ जुदि सोलायनो हायाबा जों बारा गिदिर गिदिर खामानि मावनो हानाय नङा जों दिनै नायदों गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जों नायदों आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ नायदों फोरोंगुरुफोरखौबो जों नायदों जोङो साफा साफा सुबुं हिसाबै व्यक्तिगत जिबनाव बा सामाजिक जिबनाव जोङो बारा गावखौ सोलायना लानो हायाखै गावनि जि मानसिकता जों बेखौ सोलायना लानो हायाखै आं खावलायनो लुबैनाया दिनै बिसोर सामाजिक दायबद्धताखौ जों बयबो लानो हानांगोन आरो बयबो गावखौ सोलायनानै जों जेब्ला सामाजिक दायबद्धताखौ लानो हायोबा आं सान्दों बे बर' हारिया गाबोन समफोर जों जौगानाय हारिफोरजों समानैनो स्रें स्रें आगान सुरनानै थांनो हागोन बे साननाया आंनियाव दिनै फैदों दा बेखायनो जोङो गिबि बाथ्रा जों सोलायनायनि थासारिखौ लाबोनो हानांगोन सासे फोरोंगिरिखौ जों नायदों बियो बर' बिजोंनि फोरोंगिरि किन्तु बियो गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोंनो गोसो गैया बेहा बर' बिजोंनि थाखाय बिनि सिन्ताधाराया जिर' जातिनि थाखाय खामानि मावनाया जिर' गामिखौ जौगाहोनांगौ थाखाय बिनि जि सिन्ताधारा बिनि जि आसुनि बे जिर' होमबा जों बै मानसिकताखौ सोलायनांगोन बै सिन्ताधाराखौ जों सोलायनांगोन गामिनि आंनो बयनिख्रुइ लेखा गोरोंसिन आं एम ए पास मानसिया आं दिनै हाइ स्कुलनि फोरोंगिरि एम इ स्कुलनि फोरोंगिरि सासेया गामि जौगानायाव जुदि जिर' कन्ट्रिबिउसन होयोबा गावनो बर' बिजोंनि साख्रि मावनानै दरमाखौ मासे मासे जाबाय थायो बियो न'खरा बेजोंनो सोलियो किन्तु बै सुबुङा जुदि बर' बिजोंनि थाखाय साननाया जुदि जिर' जायोबा बेबादि एटिट्युडखौ लानानै मानसिकताखौ लानानै जाति मोनसेया खिन्थु थांनाय नङा दा बेखायनो खावलायदों जोंनि लेखा गोरों सुबुंफोरनि जि सिन्ताधारा जोंहा बेखौ सोलायनांगोन आं नायदों दिनै बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि गुलाय गुजाय जायो जेसेबांखिनि डिभिजना फैयो जोंनि गेजेराव खुद्रिलायनाया फैयो बियो जोंना बे लेखा रोङै सुबुंफोरनि थाखाय नङा बे कमन मानसिनि थाखाय नङा बियो सोरनिफ्राय जागायजेनो बे लेखा गोरों माखासे सुबुंनिफ्रायनो जागायजेनो बै डिग्री थानाय सुबुंफोरनिफ्रायनो जागायजेनो